मैया मोनाबिलि टाइमाव क'क्राझार जिल्लानिनो जोंहा कारिगाव खाथिनि मोनसे गामियाव सासे सुबुं थामहिनबा थिखादार हिसाबै खामानि मावबाय थानाय लामा नायनो थांनायनि उनाव फैफिननाय टाइमाव जि मोनसे जाथाय जादोंमोन आरो बे जाथायाव दुखुनांथाव भाबै सासे सुबुङा जिउ गोमानो गोनां जायो। आरो बेखौ लानानै दिनै बिनि रियेकसन बायदियै फिन जाथाय बायदियै जि मोनसे राजा लामा होबथानाय आरो माखासे फिसा फिसौ जाथाय जालांबाय। आरो बे जाथायखौ लानानै आरोबाव नै बेलासि बुब्लियाव माखासे बे बिसेसकै चिरां जिल्लाथिं चिरां आरो क'क्राझार जिल्लानि सिमायाव फिसा फिसौ मोननैसो जाथाय जादों होननानै मोनथिदों दा। दा बियो जोबोद मोनसे दुखुनांथाव मैयानि जाथायाबो। जाय सुबुङा जिउ गोमाबाय बे बिथांनि जिउमानिसिम गोजोननि थाखाय आङो आर'ज खालामदों। न'खरनिसिमबो आङो आंनि दुखु मोननायखौ फोरमायहरदों। आरो बेखौ लानानै दिनैनि फुंनिफ्राय लानानै सानसे समाव जिखिनि जाथायफोर जाबाय, फिन जाथायफोर जाबाय, बियो आङो खावलायगोन जेन' जोङो प्रसासननि सायाव एसे निस्सय सोनारनांगोन। मानोना आं मोनथिदों मैया जि गामियाव जाथाया जादोंमोन मोनाबिलियाव, बे गामिनिफ्राय गोबां सुबुंफोरखौ जाथाय खालामनाय सन्देह' जानाय सुबुंफोरखौ हमनानै लाबोदों होननानै बुंदों पुलिसा, बे प्रसासना। दा बेनिखायनो बे जाथायजों जाथाय आरो फिन जाथाय जायोब्ला फारफ्रोमबो बयहाबो खहानि जेबो बाथ्रा बेखौ जों नुहरो। बेनिखायनो गोजोन थासारि बेखौ लाखिनानै जोंनि जिफोर दाबिफोर जों जेखौ लुबैदों बेखौ प्रसासननि फारसे निस्सय सोनारनाय बा फोथायनाय लाखिनांगोन। आरो जोंबो प्रसासनखौ बुंबाय थादों, आंबो पार्सनेलि मैया मोनानिफ्रायनो बेखौ बुंबाय थादों। क'क्राझार जिल्लानि एसपिनिफ्राय लानानै डिसि, दिनै फुंनिफ्राय चिरां जिल्लानि डिसि आरो एसपिजोंबो आं रायज्लायबाय थादों। आरो जों गासैबो कनसार्न जेन' बे जाथाया जायफोर दिनैहाय जिउ गोमाबाय बिथांमोनहा न्याय मोननो हायो, न'खरा न्याय मोननो हायो। आरो बेजों जोंनि ओनसोला जाहाथे जोंनि जे गोजोन थासारिया जाहाथे बायनानै थाङा, बिनि फारसेबो जों निस्सय बयबो साफ्रोमबो सुबुङा नोजोर लाखिथारनांगोन। सोरबाया हयथ' माबा मोनसे आन्दोआव सानखुमानायबो थानो हागौ। दा बेनिखायनो बै जिनिसफोरखौ जों बोरैहाय गैया खालामनो हायो, प्रसासनखौ जों मदद खालामनांगोन। आं खावलायबाय जोंनि साफ्रोमबो सानसुमैफोर, साफ्रोमबो जोंनि लाइमोनफोर, साफ्रोमबो जोङो बयबो गोजोन थासारि बेखौ जोङो लाखिनो नाजानांगोन। आरो सरखारनि खाथियाव बा प्रसासननि खाथियाव जों मोनसे फोथायनाय लाखिनानै जोङो मदद खालामनांगोन जेन' बयबो संजम जालायो। आं बेखौ खावलायबाय।